अखाफोर दानस्रां अयथासार गरमलै अखाफोर दानस्रां ना दैथुन बसुमतारी मन्दिर लुबा अखा हायो बेनि एन्सारा मा सालथे थेट आं बिदिखौ रोङालै आं बिदिखौ रोङालै खोमसिलै कारेन्ट गैया नै ओरैनो लाइभआव थालाबायबाय आं दांग्रोम दांलानो ओमफ्राय कमेन्ट खालामलादो दे सोर सोर लाइभआव फैदों अखाफोर दानस्रांथार नै ओरैबायदि मोजांथार आयै दैलामांबारियाव बेरायबायनोसो मोजांथारलै ना बोनोहाय फासि लानानै ना बोनो दैलामबारियाव ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय कमेन्ट खालामलादो दे लोगोफोर जोंनि बर' हालामनोलै मारै मोजां ब्रादार ओमफ्राय लाजार दैमारि हेल' ब्र' मोजां लाजार दैमारि ओमफ्राय बिस्थिराम नार्जारि नै बोरै खोमसि जाखो बुन्दु नैलै अखाफोर दानस्रां बायहेरायावसो उन्दुगासिनो दं आं खांग्रांनानैहाय नै सखियावहाय ओरैबायदि आरोना नै ओमफ्राय नों नुवाखैबो जानांगौ ओरैनो टाइम पास उन्दुदों आङो ओरैबायदि गरम ना ओमफ्राय जोंनि बर' हालाम माथो खोमसि आदा औलै अखाफोरखौ नायहरथ'दो ओरैबायदि नै कारेन्टबो गैयाना लाइनबो गैया दासो थांदों दसेनि उनावसो थांदों दाखान खोमसियैनो थाबाय आङो ओमफ्राय दैथुन बसुमतारी मा होनदों बिबोनां दंबा गैया सालथे है दङलै एभेलेबेल बिबोनां ओमफ्राय मा होनदों नै उत्कि बसुमतारी कारेन्ट गैयियाव बोरै उन्दुनांगौ जाखो आदा उरा सेसखासैलै ओरैबायदि गरम खालै बोरै उन्दुनांगौ जाखो बाहेरायावहाय उन्दुगासिनो दं आं अखाफोर दानस्रांल'खा नै जोमै ओरैबायदि मोजांखानो नोंसोरलाय अबाव अबाव दंलायरा लोगोफोर बायहेरायाव दंना न' सिङाव दं जाखो लांखेश्वर बसुमतारी हेल' मा खबर अखाया गाबोननिफ्राय हागोन नंगौ नामालै खबरा ओरैनोसैलै ब्रादारमोन नै बायहेरायाव दं आं ओरैनो ओरैबायदि गरमखायनो बायहेरायावसो जिरायनानै दं आं कारेन्टबो गैबावासो नै लोखि सोरान उन्दुनाय समावसो फैया दैथुन बसुमतारी नाम्बार हरदोलै नै साला सुवाद गियान गैयि कारेन्टआ दासो फैलाबायदों नै जगयन' बेलाय बायहेरायावसो उन्दुनानै दं आङो बायहेरायाव खायसे ओंखाम जागासिनो दं नै दासो फैदों सुवाट कारेन्टआ ओमफ्राय कमेन्टखौ नायनोसै प्रनब बर' होनदों नै हाबेनि आयदा माया गलाबजों गुफुरजों दहाय ने लगाय गथायसो रङानो लगाय गथायसो रङा बिदा ओंखाम जाखांसो लोङाखैलै ओमफ्राय मा ओंख्रि जाखो है दालि माबा माबि पटल फ्रायसोलै गरमावहाय बेदर जाजाया ब्रादारमोन ओमफ्राय नोंसोरनालाय माब्रै खबर सबरलाय दैथुन गुवाहाटि हमजानाय नानिमोननि खबरा माब्रै जाखो सालथे दङलै गावबागाव न'फ्राव थानानै सोरबाबा लेखा फरायफिनबाय सोरबाबा मोजां माबाफिननायसै होनदों आरोना मथा मथि जाबाय जों बिदि जाला माला बेफोरबायदि बुंदों आरो दाथ' फ्रायनो न'आव दंलायो लेखा फरायफिनलासिगोन खोमा ओमफ्राय न'फ्राव बिदिनो रायज्लायफैबाय बिसार खालामबाय सोरबाबा ओमफ्राय मोजां जाबाय एबारनिफ्राय मोजां थांखि लानायसै बेफोरबायदि बुंदों आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे बिस्थिराम नार्जारि आसामनि कारेन्ट
खामानि गैया ओंखागुरा ब्रादार बिलुखुन्दा खम गैया कारेन्टआ मालाय 1 मिनिट बन्द' जाया लिभिं फ्रम केरेला बरियालै ब्र' नोंसिनि केरेलाजोंहाय मालाबा बेरायहैनांगौ र' केरेलाजोंबो सागोरफ्राव बरियानो बेरायनोहाय श्रीलंका एटास जाहैबाय ओमफ्राय कनक औवारि मा होनो मा नाम बाजैना आदा नोमबाजैना रनजिता होनोलै रनजिता मुसाहारि ओमफ्राय प्रणब बर'आ मा होनदों नै मा डिस्ट्रिक्टनि होनदों चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलालै ब्रादार जोंना ओमफ्राय बिहारि बस मोजां मोजां मैथाजों दाउजोंमोन आदसा लोमजानानै माखासे भिडिअ'फोरखौ आं लाबोफिननाय जाथ'वाखैलै ब्रादार एसे लोमजानानै दङ रायजो राजा नोंथांमोन मोजां जाबाय जानायाथ' फ्रायनो होनब्लाबो एसे रेस्ट लाथ'दों आङो क्लियार मोजां जाथों होननानैहाय आरोना ओमफ्राय दैथुन बसुमतारी अके साल्थे हमजानायफोरनि एन्सारखौ होफिननायनि थाखाय औ थेंकिउ माथो खालामबावनो रा जोंनि मानसिफोरखौथ' आरो मा होनबावनो गगा मोननायाबो दाबो थिगानो जायालै दिनैहाय मोखां दिन्थिथ'लालां लोगोफोर ओमफ्राय मा होनदों नै कारिस्ना बसुमतारी होनदों नै ओमफ्राय प्रणब बर' जोंनिया लाइना दासो फैदो आदसा लाइना जोंनिथिंजायबो दासो फैदोंलै ओमफ्राय रैसुमै ब्रह्म मा होनदों मा ओंख्रि जाथ'वाखैनो फ्रायनो आं जायाखै आरो माखासेया जालाबाय जोंना ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय पटल बायदिसिनासो आरोना मिरामिससो गरमखाय ओमफ्राय ना दंमोन नाखौ संखोना संदिया ना गोरानसो दंमोन ओमफ्राय निहा बसुमतारी अफिसियेल हेल' एसके फंबाय जाखांबाय नामा जाथ'वाखै आब' मथा मथि खायसे जाबाय आरो आंना मिसेसआ जाबाय ओमफ्राय आं जाथ'नाय जायाखै गरमखानो उन्दुग्लांलाबायनासो दं आं बाहेरायाव ओरैबायदि गरम ओमफ्राय अखाफोर दानस्रांनो दैलांबारियाव बेरायनोसो मोजां ओरैबायदि ओमफ्राय प्रणब बर' हाजो ना हायेननि नोंलाय हाजो ना हायेन जोंना मथा मथि भुटान बर्डार होनजायोलै एसे खाथियावनो दं आरो 15 किल'मिटारसोल' गोजान साहा भुटाना खाथियावनो आरो मोजांथार बेनो जोंनिथिंजायबो लकेसनफ्रा ओमफ्राय दाथ' आरो आसामाला लामा मावनो थांगासिनो दङना बे आसामालाया जुदि लामाया साफागुरि टु डाइरेक्ट माइलबिथा जायोब्ला मिसिबनानै दाब्रायबोदो लामाया ओरैबायदि गुवारखा ओरैबायदि गुवार गिदिर बानायगासिनो दं लामाया भुटान फुरा डेभलप जासिगोन आरोना लामाफ्रा फैनो ओमफ्राय इनस ब्लक हेल' आदा आंलाय दासो थेंकिउ ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा इनस ओमफ्राय थमास बसुमतारी होनदों नै साखन्दरानि खबरफ्रालाय जोबथ'बाय नामा साखन्दरानि खबरा गैयालै नंगौना नङा जाखो जिखिजाया जों लोगोफोर खेबनो हानाय हिसाबैहाय हगारनाय जाबाय जेनेबा हाबदोंमोन हाबनायाथ' नंगौबो जानो हागौ बा नङाबो जानो हागौ माथो होनबावनो आरो नुबासो फोथायलायलाङो आंलाय होनबावदोलै थेवबो गावखौहाय रेडि थानांगौ आरो एलार्टआव थानांगौ गावखौ मोनानि समफ्रावहाय बुंनो हाया नालाय दा बे हिसाबैनो आरो ओमफ्राय इनस आं जाबाय अके इनस नोंलाय आदा ओंखाम जाथ'वाखै आं जाथ'वाखै दामानि दा दसेनि उनावसो जागोन आं नोंसोरजों ओरैनो 15 मिनिटसो लाइभआव थाग्रोनोसै आरो ओमफ्रायसो जानोसै आं लाइभखौ बारा गोबाव थानो बाखायो
ओरैनो गरमखायसो दसे थादों आङो हास ओरैबायदि खोमसि नै आंना दंखल सिंजायबो खोमसिनो नै न'फ्रानो गैयालै आंना नै बिदिसो बेखौबो दालायनो हायाखै आं थिं बेरा होनायसो बेयावनो थासाबो लुनोबो हायाखै फैसाबो गैया नै बिजों गंसे लुनो सानबावदों आङो दा नै दा बोथोरावसो ख्रिस्टमासनि सिगां लुनो सानदोंमोन नायनोसै हायोना हाया फैसाफ्रानो जाया माथो ओइ नै जोंना मेदामा ओंखाम जाखांबाय बहाय दंखायोथ्रा इसिनाव ए बायना लाबोनांगौलै ना एलेंगा मोनदां ने ए बै नाग्राना दंना गैयामोन ए थावखाला ना गोरानाबो अयथासार दामलै ना गोरानाबो 125 थाखा 120 थाखा स' दहाय आसिनि फानफैदोंब्रा आं मोनस्लाबाखै सालानि नङालै लकेल फां ए माबानिमोनरा सोरबा हिनजावफोर फानफैदोंमोन थफ्लासेल'मोनलै ओमफ्राय इन'सआव दाबो जाथ'वाखैलै आदा नों माबायदि दं माबायदि दङ उन्दुनानैसो दङलै नायगौ नामा नैलै बिसायसो उन्दुनानै दं आंनो सौखियावहाय बाहेरायाव नुखोना नुदिया होस नै गस्ला गांसे लालायखादों नै थाफै होनो ओरैहाय थाम्फैबो फैलायलाङोना बिदिसो आरो साइसआ होद जागोनलै नोंदां लोगोफोर दोनथ'नायसै नामारा आं लाइबाखौबो दफाल' थानो लुबैखायोलै जेखिजाया 15 मिनिटसो थानोसै नुबाय आदा नोंखौ अके गोसोम नुदोंलै खोमसि नालाय लाइटआ हरैसो दङ नै आं बायहेरायावसो नालाय अखाफोर दानस्रांनो ओमफ्राय हनै नोमबाजैया बेयाव जिरायगासिनो दं मा जोंना मेदामा जाखांबायलै बेबो लोमजास्रोनासो दं हनै जोंना जारलाथार ओमफ्राय जोंना नै न' साखाथियाव ओरैबायदि गिदिर फांसे सुमलि बिफां दंखायोना नै जि मोजांखा ओरैबायदि ब्लार फैलाय मालायनो होमब्ला लोगोफोर बिदिनो जाथ'बाय दे दिनैनि लाइफआ दोनथ'नोसै आङो दे सिद्दुग्रोब जाबाय अके बाय बाय जायफोरा लाइभआव फैदोंमोन बिथुयेल बसुमतारी बिथाङा दासो फैदों नै न' गिदिर लुबायलै बेबो मालाय साद धालाय होसिगोनदां आंनाथ' गैया न'आनो दहाय नुदोंलां भिडिअ' न' गिदिर लुसिगोनदां मालाय गोजौआवबो 2 थाला होयो होनदों नामाथाय ना 1 थाला हेल' एसके बड'फानो बड'फाथ' जोंनि बर'नि नामदांखालै फंबाय माथो खालामबावनो जोंनि बिफा जाहैबाय दा ओमफ्राय माथो नोंसिनि न'आ नोगोद गोगोम लुनोसैरा फैसा हरथ'दोलै सोलाव बिथुयेल आंबो ओरै मावनायसो दालायनाया नै बेजों लुनो सानदों आङो लगाय गदेर हाउजिंखौ नेबाय दाबो सफैया घन्टासो लेवरासो हाउजिंआ लिस्टआव दंथियोमोन दाबो गैया माथो मोनानो माला मोनो बेखौ नेबाय लगायदेरनानै लुनो होननानै नैबेजोंहाय एसे गैया माथो जायानो दाबोनो फाग्लासो
ओमफ्राय मा होनदों दैमारि खायसि हेल' ब्र होनदों हेल' ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिइउलै। ओमफ्राय दैमारि इउटुबनि माबा हरबाय नै बिथुयेल बसुमतारिया होनदों नै न' लुनायनि खमथा गैयालै गैया जायोरा दाखालिसो मोननाय 12 लाखआव माथो गारजोबखो साला बेखौ लुनो हा नोङो मेरला थाखा दं साला ला एसेनोसै नामा थुलुमि नार्जारि ब्लग हाय होनदोंनो हेल' सिस्टार आं ओरैनो टाइम पास लाइट फैदोंलै उन्दुनानैसो दङ आङो ओरैनो बाहेरायावहाय सिथ्लायाव आरोना ओमफ्राय आंना फेमिलिफ्रा बेनो नै बाबु दं सासे नानि दं सासे बिसोरनो नै आंना फेमिलिफ्रा ओमफ्राय अखाफोर दानस्रांखाय बाहेरायाव उन्दुगासिनोसो दङ आरो न'फ्रालाय गैया नै बिदिसो लुनो हायाखै दासो नाजानो नागिरदों आङो एसे उनावहाय ओमफ्राय हेल' होनदों थुलुनि नार्जारि औ हेल' सिस्टार अबेनिफ्राय जाखो सिस्टारा खेबसे कमेन्ट खालामफिनबानो जाबाय ओमफ्राय खबर सबर मारै दङ ओरैबायदि गरमथार बाहेरायावसो उन्दुनांसिगोनदां दिनै बाहेरायाव उन्दुनो सानबाबो बिदिनो साखनदरा फैयो मा फैयो होनलायलाङोरा उन्दुलांबाय थानाय समावहाय सोरबा देगासिनो देनानै थांबा बिदिनो आङो बाहेरायाव नङाबाथ' सिगांहाय बाहेरायावसो उन्दुयोमोन आङो बिदि अखाफोर दानस्रांबा न' सिङाव उन्दुवामोन ओमफ्राय दा जेनेबा मुसारि खोंलायनानै बाहेरायाव उन्दुनोसै ओमफ्राय मोनानि समाव उन्दुलांबा सोरबा देगासिनो देनानै थांबा बिदिबो सानो गिलायलांनांगौबो जायो अयथासार आं चिरांनि आदसा थेंकिउ सिस्टार चिरांनिखा आंबो चिरांनिबाथ' आरो माथो होनबावनाय रैसुमै ब्रह्म ओंखाम मा होनदों होदो आदा ओंखाम जादो माने जाथ'वाखै आं सिस्टार नै दासो दा दसेनि उनावसो जासिगोन गरमथार ओमफ्राय दै लोंसोलाबायनानै उदै दिम मोननानै दं आं जानाय जाथ'वाखै दासो लोगोफोरा साहा लोंहोलाबायबायना दखानाव बे लोंहोलाय बे लोंहोलायनो गाइखेर साहा लोङाखैलां अयथासार गरमथार नै लागाव जोंना आसोला ओरैबायदि गरमखा होमब्ला लोगोफोर एसेनोसै दे गुड नाइट अल आं बेयावनो दोनथ'नोसै लाइभखौ दे बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लाइभआव दसेखिनि आंजों नुजाफैनायनि थाखाय गुड नाइट अल